Tiprasakni jigjal birman te kaglang liya tamo wati joda tamo satung tamo masing Joyawino tiprasarok jigjal bai kubuli matongo obahaino patimung kasoi feka thangnai 23 March salmaribo wati bamabai Nokbar wati kothor klaimabai chorilam amchayo belaikino deramung kotoro derabaikha amsani tongko songtonai lukurok kothor klaimabai baksaniba Nogrok hamyang baikha tinok pabaikha baksaniba nokbar wati wawui nokongku chilirok philjak tingei nokni ongkhri mathang baikha obahaino patimung kasei feka belaino wanamasingcha chorilam constituency amsani kereng thayo obahai koktoma manei thangisoika amsani MLA Subodh Deborma tei lukurok bai koklam salaika bobahaiki hapangni sepsab naharimano eba obahai birman jengjal asai tongma jarao tamo yapre seke hamno Cara yang nomor ponsel itu bising kali ini, nomor ponsel yang itu silo nomor itu. Yang cara yang Alis lah. Alis boleh. Apa yang? Dia kalau mana? Sini ada. Apa lagi benar tadi? Sobat. Mia pungur salah satu semua pun lagi ngomong sana. Kayak apa saya mia ko, angkat memang boleh di ini. Tulis nade. Kamu kok sana tidak kerja Tam bitar itu nomor hai dopa itu. Hei, aku sini. Oh, kawan. Aku sini apa nih? Kami guri naimen bising ti boro bo kami wo bisi khoti rokong khab kisa saikna No belai maro hamai maro tini 25 তারিখ মার্চ 2024 25 তারিখ নब्ला গত थांनाय 23 তারিখनि हर कठर फायै एमनभाबे कठर फाकिया प्राय आधा घन्टा रमै कठर फाकिया आबुनि बाय प्राय रामनगर बिसि निने बाथानमुरा बिसि रंमाला बिसि दारियाथल बिसि ताई बासतुलि बिसि अमाहायके सुतारमुरा बिसि गोबांमा बिसि एरियावनो कठर फायै नक गोबांमा बाय थांबायखिया नक तीन पाय थांबायखिया परताबो तंनानि मतनगिया आं गोबांमा जागानो बिसि भिजिट खायबिखिया थांनाय एफेक्ट जत जागानो एफेक्ट माने बिसिंगो बिसेस खालाय नुकजाखा रामनगर रंमाला बिसि दारियाथल ते गुबुन बिसिबो एफेक्ट हायपनो ते किसे कम सबसे एफेक्टेड नखो तीनटा बिसियाव माराक दंखा हायपनो प्राय फेमिलि नंखा प्राय ताबो हिसाब खायना माने प्राय 2,500 परिबार ताबो एफेक्टेड फेमिलि बरक ताबो सरनाथि दङ सरनाथि जत बिसियाव ताबो सरनाथि दङ बर नक्स पाइ थांमायखा बाहायके बर न आनग थाङै
डेली वाटिबो फाइ दङ बाइके तंनायबा बेले खारसुसुखौ तंनाय जाव आं प्रशासन साखा मिया लगन सावाके प्रशासन टीम मुताबक DCM रक अंखसाक तहसीलदार रक पंचायत सेक्रेटारि रक बरक मिया लिस्ट नालाय बेखा बबु जागा बो नक क्षतिग्रस्त अंखा बो नक बाइखा बो नक तीन पाखा आबो ताबो लिस्ट नालाय डकुमेन्ट नालाय जमारिं दं जमा नामानि परे इनक्वायरि खायमान बरिं खांके बरकनि क्षतिपूरण बरक मानि थांनाय गताबो आपातत बरक सलिहुइ तंनानि मतन बरक साइज तंना नानै नगस तंमाय हांके आबोनि बागै बरक ताबो सन्ना दिखिमा तंखा रिलिफ केमो मनो साना नङा व्यवस्था रक आबो खाजागै दङ कोन जागा खाजागै दंमा जागा आ जागा बाहायनो व्यवस्था खानायनि बागै आं प्रशासन SDM नो सावै आ जागा व्यवस्था दङ आबोथ ताबो जत जागा नाय आं प्राय विजिट पाइखा त किसे मिसा तंग खुना आबो जे विजिट खाजे जागा आं नेक्स्ट डे फन आं खाइ आ विजिट दंनो खाइ आं एफेक्टेड फैमिलि दंनो थाङै आं नायनाय এবং যে যারা নক বাইজাनाय रक केव मासा बात करे यासै जतन डकुमेन्ट पालाखा जमा लायो डकुमेन्ट बंनि जे मानथाय आधार कार्ड रेशन कार्ड भोटार आई कार्ड ओंके निनि एकाउन्ट आबो जमा रयाखै फटो बुइ सहखरै बरक जमा रना नोंथों हायकेसे आरो प्रसेस खायै अफिसियेल प्रसेसिङै मने रां मानथाय सफ्टवेयर माने थांनाय आं प्रशासन साजाक मियाबो SDM साजा सा रां कुनु माने इन्टारमासै राजारा तंना करेंगिं तंखा अमु तंखा बरक बाहायना सरनाथेव तङै तंमानाय रां पैसा रक जाना नोंना रक SDM नो आबो व्यवस्था खायनाय समस्त किछु खायनाय ता लोकेल बाबे मैनेज खायतंना हिसाब रक खांके ब आबनि खर्चा मर्चा रक रेडि बन्नाय गा अमा हिकन ताबो जत जागन जे एफेक्टेड जे फैमिली जे रिलिफ केमो जों थां नायजों दङ जत पाब्लिक नि कग्र खनाका पाब्लिक रक अनेक दुखु कष्ट तंना जाव बरो नक से बाय उंगाबा बरोबा नक पाइखांगाबा दुनिया खासा खरि हें दङ आं बाय आ नक बायमानि बागै बाके नक बायमानि क्षतिपूरण मानानि बागै बरो ता बखा बायले जाक माना माया गताबो मनो सागा समस्त डकुमेन्ट पालाखे ठीक ठाक के जमा रेडी अमरेडी कोनो डकुमेन्ट कार्य टिके कोनो फैमिली बात कार्य टिके जतन जमा लानि नांनाय हागेर खांगासे रां हाबनाय मियाखे रां हाबिया नों जमा सुरमा गरै कोनखौ बायके रां हाबनायबा आं बागैनो जमा रoi जत परिवार एफेक्टेड परिवारनो आं सावो नोंनि परिवारनि जे नक बायमान आ जागाव नोंनि डकुमेन्ट पालाखौ जमा बायदि डकुमेन्ट दियावै आनो हानो रां रुफायानि साइलेंगिया नि डकुमेन्ट पालाखौ जमा आं कनसार्न बिसिनि पन्चायत चेयरमेन बा सिनि वार्कार जार संनाय रक बरना आं साइ रोजा इस्टा सनि रोजा जाते केबो जाते बाथायनाथै जाते जतन जे नक बायनाय रक रां माना निंथों आबा काबारना निंथों काबारे संगा निंथों आबा हिने आं बंनो साजाक एवं आबा हिनु सरेन ताबो खलायै BC वाइज जत डकुमेन्ट थम लायो ताबो अमलाय दङ तहसीलदारनो जमा रनाय अमका लैंड रेवेन्यू डिपार्टमेन्टनि बेपा आबनि बागानो SDM नो सावयाखै अति सत्तर बंनो क्षतिपूरण रoi अमखानि बागै व्यवस्था नानि बागै बरक बाहायन तुरजुंलाय दङ मियाबो बन्द तिनिबो बन्द गाव बन्द मा बाय किछुटा अमं दङ हायफोनो प्रेसारि मन परे SDM साम बबो बिन DCM रावनो पाठकजाक तहसीलदार अंखरजाक ताबो ओंखाय बंनि बिशालगरनि कोनो अफिसारनो निखाय बो ताबो विजिट खाय दङ बरक बाहायनो नायाखै नाय दङ बबो हायके चलि दङ तामको दङ मायदे मासाया तामुं दं दा बरंनि माना सांखे ताम खाया नांनाय आ बरक खाय ताबो आ प्रसेस चलि दङै आबो जस जागोन थांजागै दं आं नय दङ आबो जस जागोन थांजागै दं